Hello guys, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय नै बैसागोनि दिनना दिनै जि देलाय मालाय दं आरो आङो गथ'फोरा मोसानो फैगासिनो आरो ओमफ्राय आंनाथ' फिसाजोआ थांबायानो गथ'फोरजों बै गामि गेजेराव थाबायख'नो हागोन ना हायाथाय लायनांसिगोनसो ना मानांसिगोन ओमफ्राय दा मोसानाय खाथियावनो फैदों आरोना इखौ नेनानै आं नायनो थांसै फिसाजोआबो जि देलायनानै थांबाय भिडिअखौनो लानो सोलाबाखिसै आरोना आङो मानसि होंगो दोंगो ओमफ्राय नै दिनै देलायबाय आरो देलायथाराखै नालाय बोरैबा मोनो लिपस्टिक फोनबावनांगौमोन लिपस्टिक फोनबा लोगोफोरा आं जि लाजिनाय मोनो आरोना माने एफा लाजियोथाय आङो लिपस्टिक फोनबाथाय बोरैबा मोनसे मोनना लाबाय थायो आरो आं लिपस्टिक फोनबा लाजिनाय मोनबाय थायो ओंखायनो आं लिपस्टिकबो फोना आरो ओमफ्राय ओरैनो सिम्पोल नै देलायना दं आरो गथ'फोरा मोसानो फैगासिनो आरो गथ'फोरा देग्लाय खम जाबाय लोगोफोर मालाय सिख्ला जाबायना देरबायना सिख्लाफोरजों ज' मोसाफाजोबो मालाय दाना नङाबा सिगाङै थरा मोनबैसे जायोमोन ओमफ्राय दा सिख्लाफोरजों ज' मोसाबाय नालाय एसे खम जाबाय आरो ओमफ्राय दा फैगासिनो जोंहानि न' खाथियावनो ओमफ्राय नेगासिनो ओमफ्राय नै मेहेन्दिबो एसे आखिबाय आरो आङो सिम्पोलनो जोंहा आदानि फिसाजो आरोना बाराद्राय डिजाइनखौ आखिनो होआखिसै आङो मालाय सिख्लाफोरासो आखियो बांद्राय डिजाइननिखौ ओमफ्राय सिम्पोलखौनो आखिबाय आरो बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना बैसागो बोथोरनि नै आंना फिसाजोआ मोसानानै फैबाय ओमफ्राय दा ओंखाम जायोनो नै ना दरसे जों ससेल' आरोना मोसानानै मेंबायना सना ओंखाम उखैनानै फैबाय ओमफ्राय नै बेहा दाबो दुगैया माबायदि मोसानाय सना खोथालाय देलाय गसंनानै देलाय माबायदि मोसानाय देलाय खोन्थालाय माबायदि मोसानाय मेथाइखौ खन बिदि मोसादो आं नुदिया नङा मोसानायखौनो मोसानाय जोंनि ससेयाव मोसाबा खोन्थादो दे जादो सना ओंखाम उखैबायनो नै लोगोफोर आङो सेंग्राफोरनो बुटजों मटरजों भाजि खालामना होनोसै आरोना भाजि माने सातनि खावसेखौ एवनानै होनोसै ओमफ्राय बे गोथांखौ इयाव लगायनोसै आरो नै खिनिखौ एवनोसै आङो ओमफ्राय नै बेखिनिखौ माबानोसै आरो बेजों लगायना होनोसै आङो दा एवनोसै ओमफ्राय नै लोगोफोर अराबो जोंहा रागासो जोंलाय लांबाय आङो बेदर गैया लोगोफोर बेदरजों होनो हाया बेजोंनो होनोसै आरो गस्लाखौ इदि गानबाय गलाबखौ गाननांगौ दिनैसो गाननांगौ गलाबखौ दिनैसो गाननांगौमोन ओमफ्राय बेखौसो गानबाय दासो बुंजाना दुगैबाय नै आइ मा नांगौ बेखौ गानो बे उदैयाव मा नांगौ सिन्दुरसो दसैलाय नांबायखौ दानि माला नांखा आंनालाय आंना हुरलायाखैनो माबार मोजां गानो बिदिखौ गानो नामा ओमफ्राय जि गरमखायु सान्दुंआ बिदिनो ओंखारनांबाय मोसाग्राफोरा हानायानो नंला एफा सान्दुङाव जोंख्लाबलायदो दहयो आरो बार बारदोंमोन दाबा आरो मा अखा जालायखो माबा सान्दुं जि गोसा ओंखारखाबाय गरमानो थानो हालानो
लाखिनानै जोंहा आदै आरो मादैमोननि न'खराव गथ'फोर संनानै मोसाजोब्बाय बेयावनो जोंहा आदै आरो मादैमोननि न'खरा गोजोननानै जों लाइमोनफोरनो जाबादि दान दखिना होदों बेखौ जोङो गोसो गोरबोयै नाजावनानै आरो बोसोर गोदानाव जोंनिफ्राय मोननो लुबैनाय बोर बान्साखौ जोङो होलांनो हानाय जेबो गोहो गैयैलाय बोराइ बाथौनि सेराव आदै आरो मादैनि जानानै हाजासे आर'ज गाबो जेब्लायबो आदै आरो मादैया जों लाइमोननिफ्राय जाबादि बोर बान्सा मोननो लुबैदों बेखौ जेब्लायबो आबुं खालामनानै होथों जेब्लाय जाखिनि हरनो हादों फैगोन बोसोराव बिनिफ्राय बांसिन हरनो हाथों न'खरनि माइनाव आरो माइनाव थाथों मोसौ गुलियाव मोसौ एरथों बे न'खराव जेब्लायबो सुख सान्थिया फैथों धोरोमनि गोजों लामाजों आवगायलांनो हाथों सुबुं समाजजों गोरोबनानै रायजो जालांनो हानाय गोहो मोनथों फरायनाय सिखा दिखानि बेलायाव बे न'खरनि गथ' गथाया आवगायलांनो हाथों बाथौ आन्दाराव उथ्रिखां जालांनो हाथों बेमार आजारनिफ्राय ग्रहफोरनि खैफोद आफोद जेंसि जेंनानिफ्राय रैखा मोनथों आरो जोंलाय माथो बुंनो रोंबावनो जों दिनै एसेखौनो बुंनानै बे न'खरनिफ्राय बिदाय लानाय जासिगोन जे गोदान बोसोरनि जे बैसागु बोथोरनि जे बोराइ बाथौनि लोगोफोर जोंहा मा होनो सेंग्रा सिख्लाफोरनो होखोन्दाखौ गामलायाव लाना जाबाय आरो इसिबां आग्लायबाय मालाय नै गामलाया ओमफ्राय नै आंना माने बेखौ सुखानांगौ नालाय ओंखायनो बेयाव जाबाय आरो जायो हर साना दे सुखानो नांबाय बेयो दासो थांबाय माने हा बिलाइखौ हले गोग्गोमै लांखाबाय आयु माबा आन्दोना मानो दोजानायखा ओमफ्राय जि बुरजा लाफ्लांबाय खोमाहाय आङो खावसे एवबाय खावसे गोथां दोनबाय आरो गोथावानो जायो गरमा गोथावानो जायो है गरम जाखादों ओमफ्राय सेलायलायदो जुमाय जाग्राफोरसो गोथाव जायो माबायो आरो नङालाय मोसानो थानायलाय मानो फैनांगौ जाखा गरमथारबा थाखोमायबायो मोजांसो लाबोबाय थाव नाङो थाव एसे होबावनो थाव जानायनि बिराद आलौबाय नै बानलुखौनो जाना लाबायदां ओंख्रिसो नांबावगौ लोगोफोर बैसागोनि फट'खौनो साफायनो मोनाखै दाबो फट'खौनो साफायाखै आंखौ दाबो नालाय बैसागोनि 1 थारिखआवनो होजोब्बाय फेसबुकआव आपल'ड आंखौ बियो दाब्बा फट' साफायनो थिनबाबो साफायाखै आरो दिनै साफायनोसै आंहा फिसाजोआव हाबाय न फिसाजोआ अबाव थांखोथाय मिथिया आङो 50 थाखा मोनो जोंहा फिसाजोआ मोसानो थांनो ओमफ्राय गावसोरो 50 थाखा लादोंनो गाबोन इखिनिखौ मोसागोन आरो जोंनि खन्द'आव मोसायाखिसै जेरैखिजा मोसाहैबाय बे साहाजों लोंनो बावदों आरो ओमफ्राय दासो आङो नै साहा लाना फैबाय लाल साहाखौबो बारा लोंदिया माने गुदुंबा लोङानो गुसुबासो लोङो माने गुसु माने खामो नालाय दा गरम नाथ' ओमफ्राय दासो जाखांहांनायावसो बोरैबा गोसोखांबाय आरो दा लोंसै आरो साहाजों सानाजों खथ' गोथाव जायो मालाय जुमायजों लोंबा जुमायजों जासिगोन नाखौनो गोथाव जागोन औदिया साहा गोदैजों सानाजों जि गोथाव जादों लोगोफोर दा सिरि जाखोमाबाय दं नो दे रायलायदो बैसागुनि बुथजादो नै मा जादों नायनानै लादो बैसागुनि लोगोफ्रा दंबावोमोन गैया ओंखारबोनो हायाखै लाल लोंदों लाल दा फैदोंमोन
Nay chồng quay lại bay tồn đá gỗ lô hải à ba háp chưa nạt thả cá đờ nào rừng á ba tháng đó nắng chưa bay thì hình dâu phà Mira ni mana mulai quay lại bay tồn đá gỗ lô để làm gì bau lele bena. cái số mà nó cũng chỉ là cái số một sản lại Segedani समायना रमायना क्लाबाव मोसानाय बायदि देखायलाय गोदोनि समायना रमायना दानि दिनाव गोदोनि समायना रमायना बादि बिसोर मोसानो रोङाबा जाला बुदु बुदु स्पिडजों स्पिड बुंनासो मोसाबाय थायोबा बारा बेबायदि बुंनाव इमान माइगाब जुजाबाय खोन्थादों आंखौ बारा माइगाब जुजाबाय खोन्थादों आंखौ उदै बुङो आं गोनांना बावै खोमा बादा माथर सिलायाव बुंहर दों खोमा गावा नों मास्टार सिलायासो खोमा साहा लगायदों